टाइम जाबाय 9:56 ओमफ्राय आहा खामानि मावगासिनो नानिया गावनि होमवर्कखौ खालामगासिनो इरेजर से रब करो उसको येलो दे होमबालाय रायजोफोर नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनसिगोन गुड नाइट एवरीवन से गुड नाइट माय हार्ट ठीक से बोलो गुड नाइट गुड नाइट गाइस जोंना नानिया गावनि गेलेनायखौ एरेन्ज खालामगासिनो बेरे फुंजानि बुग्लुंजोबनायखौ नुवाखै ओंखायनो गावखौनो एरेन्ज खालामोदां इजे सोलोंदों गुड मॉर्निंग एवरीवन बोलो गुड मॉर्निंग एवरीवन गुड मॉर्निंग एवरीवन ठीक से बोलो गुड मॉर्निंग एवरीवन फिर वेलकम बैक टू चैनल आशा खालामता आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओके चलो मेरे को बोलने दो ठीक है लाइफा मोनसे रिहार्सल नङा बेखौ एन्जय खालामनो सोलों विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ आंनि साबस्क्राइबार काउन्टआ बेसेबां जाखो मैया मोनायावनो 12थायावनो खुलिना होबायमोन आङो ओरैनोथ' 25,000 के साबस्क्राइबार्स बासो खुलिनो नागिरदोंमोन आं खिन्थु नोंथांमोनहासो आंखौ बे माइलस्टोनाव रिच खालामहोदों नालाय नोंथांमोनजों लोगो लोगो ज' रंजालांदिनि 25 के साबस्क्राइबार्सखौ जाथानसै बावला एसेल'सै दे जालांगोन बे ओमफ्रायथ' दिनै जाहैबाय फ्राइडे साहा लोंखांजोब्बाय दिना सुरु जाबाय जोंना नोमबाजैया नै मालाय खामानि स्टार्ट खालामबायबो ओमफ्राय नानिजों आंजों दंथ'यो दा एसे टाइम पास खालामगासिनो फिफा फिसा नायगोन दाबो मुड बायाखै आसलना ब्रेकफास्ट जाखांजोब्बाय खिन्थु बिदिनोसै एखनबा बेबायदिनो लेजि जानानै थायो फ्राइडे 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 गामोन संफोर बंद हाँ रैकेट चलो ढूंढेंगे ठीक है दामानि मा जादोंथाय लेट्स गो टू पार्टी नो लेट्स गो टू पार्टी देले होमबालाय दिनै ब्लगखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दिनैबो देले ऐसे खामानि मावगोन दिनै उपाय गैया सामफ्रामबो खामानि मावखानांगौ मानडे टू फ्राइडे ओमफ्राय दिनैनि भिडिअआव नोंथांमोनहानो खोन्थागोन आं डेटा साइन्टिस्टआ माबि दानि समाव सासे डेटा साइन्टिस्टआ फ्रेशर्स बेयो इन्डियायाव बेसेबां सैलारि खामायनो हायो बोसोराव दे सम लानानै नोंथांमोनहानो खोन्थालांगोन आं दिनैनि भिडिअआव मेरे को बच्चा क्या ना तो मैं हाथों से बात किया मम्मी के पास बैठ के अच्छा क्या आपको सुबह सुबह खेलना अपने आप पापा मम्मी को थोड़ा सा टाइम देना काम होता है ना ऑफिस का इसलिए ठीक है आसला नि गासिनो गेलेनो होननानै नि अफिसनि एसे खामानि फोजोबग्रोदोंमोन र' 5 मिनिटसो खालामनानै गेलेफानोसै उपाय गैया गेलेफानांगौ एखनबा रावबो गैया जायो नालाय बिल्डिंआवबो खेलेंगे ओके ओके I will play this. Just wait for 5 minutes, huh? Okay. Come on. Yeah, 5 minutes. Come on. Come on. Yes. We've come a long way. Hi. Mupai thamne nanglai. Whose bag is this? This is Ina's bag. This is Inu's bag. Daddy also have this, and me also have it. Is it? Yes. Show me. You can say. Wow, what is this inside? Handkerchief. Mummy को पानी चाहिए नु रुक जा. दही. बेजाहिबाय ओंखाम संग्रा दै लोंग्राया आलदा
पापा क्या बन रहा है भाई? खिचड़ी मेरा फेवरेट चिन्मय को नहीं पसंद है जाने हाथ लिया खिचड़ी बताए हाँ माँ खिचड़ी को बड़े ही जाना को दे ये हाँ ना सोची ऊपर ना किसी तुमको भी नहीं पसंद है ना सोनी से दोनों दोनों हैं? बाप बेटी चोर you don't like खिचड़ी? Do you like खिचड़ी? no पसंद नहीं है दोनों खिचड़ी खाने के लिए रोते हैं पर मैं आज मेरा ना मर्जी का बना ना नहीं अब उसको खाया खिचड़ी को जाने I don't know what's the difference when you can like दाल चावल मिक्स ही तो है खिचड़ी नहीं खिचड़ी is अलग the taste is completely different सर खिचड़ी जाइले आंग तो जाना हा क्या एखनबा गैथारियाव उपाय नट जानांगौ जायो किन्तु ना ससे दं आंना ना ससे ये ना को मैं बाहर कर दूंगी मुंह से बाहर नहीं जोंना ओंखामा रेडि जाबायलै दिनै जेबो गैथ्रा खिचड़ी चार्ज ओमफ्राय ना ससेनो जेबो गैया चार्ज देलै लोगोफोर होमबालाय जागोरदिनि जाखांनायनि उनाव लोगो मोनसिगोन गाज्रि दा मोनसै दे जागोरदिनि दे खामानिफोराथ' जाबाय थागोन ओमफ्राय दहाय फुङाव बुंदोंमोन आं डेटा साइन्टिस्टआ सोर ओमफ्राय बोरै नोंथांमोनहा सासे डेटा साइन्टिस्ट जानो हागोन बिराद डिमान्डआव दं बे जबआ दा नोंथांमोनहा इन्टारेस्टिं मोननो हागौ खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय जुदि सोरबा खोनासंनो बादोंबा बेखौ स्किप खालामनानै थांबानो जाबाय फार्स्टआव जों बुजिनांगोन डेटाया माबि डेटाया नों जेरावबो मोनगोन हयथ' नोंथांमोनहा मलाव थांनानै गस्ला बायहैदों जिनिसफोर बायहैदों होमबा सानना नाय जेला नोंथाङा गस्ला बायो होमबा बिसोर स्केन खालामो ना मोनसे मेशिनजों बे मोनसे प्रसेसआ जाहैबाय डेटा कालेक्शन प्लस नोंथाङा एमाजनाव जिनिसफोर बायनो हागौ फ्लिपकार्टआव माबाफोर बायनो हागौ गुगोलाव माबाफोर नागिरदों इउटिउबाव माबा नायदों जानो हागौ बेफोर गासिबो डेटाजों माबाफोर अनलाइन नायोबा नोंसोर इउटिउबाव गुगल खालामोबा शपिं खालामोबा अनलाइन अफलाइनबो मल्सफ्रावबो जुदि शपिं खालामोबा बिसोर मोनसे प्रसेस जाहैबाय डेटा कालेक्ट खालामगोन बेफोर डेटाया मोनसे जायगायाव स्टोर जानानै थाहैयो बेफोरबायदि डेटानिफ्राय जोङो सासे मानसिनि बिहेवियारखौ मिन्थिनो हागौ बिनि जानाय लोंनाय थानाय लाइफस्टाइल बेफोरखौ मिन्थिनो हाजोबगौ ओमफ्राय बेफोरबायदि डेटाजों कम्पानिसफ्रा मारै गेलेयो सानना नाय बिसिनि स्ट्रेटेजि बानायनो मबे जायगायाव मबेहाय बांसिन जिनिसा सेल्स जादों मबे प्रडाक्टखौ मानसिफ्रा मोजां मोनदों बेबायदि एडभार्टाइजमेन्ट होयोबा मानसिफ्रा बायगोन नामा बांसिन होमबा सानना नाय बे डेटाया बेसेबां इम्पर्टेन्ट बेफोर डेटा जेसेबां कालेक्शन जादों बेफोरथ' आनस्ट्राक्चार्ड डेटा नङाबा क्लीन डेटा नङा डुप्लिकेट्स थानो हागौ वेरिएबल्सआ मिलिया जानो हागौ दा बेखौनो जोङो मा खालामनांगौ क्लीन खालामनांगौ बेखौ डेटाखौ क्लीन खालामनानै जोङो डेटाखौ प्रसेस खालामनांगौ प्रसेस खालामनानै मोनसे सार्भाराव जोङो दोनहरगोन आरोखि बेखौ आपल'ड खालामहरगोन दा बेफोरबायदि डेटाखौ इन्डास्ट्रिसफ्रा मा खालामो क्लीन खालामो प्रसेस खालामनायनि थाखाय टुल्स बाहायो बेफोरबायदि टुल्सआनो एग्जाम्पलाव आं खोन्थागोन नोंथांमोनहानो SAS जाबाय SAS R जाबाय पाइथन जाबाय बेफोरबायदिखौ नोंथांमोनहा खोनादोंना खोनायाखैबा गुगल खालामनानै नाय दा नोंना डेटाया क्लीन जाबाय प्रसेस जाबाय बिनि उनाव प्रसेस खालामनाय डेटाफ्रा गासिबो नाम्बार्सआव फैजोबगोन नोंथांमोनानो दा नाम्बार्सआव फैयोबा आं सासे मैथमेटिशियन स्टैटिस्टिशियन्स नङाबा जाय डेटा साइन्टिस्ट अलरेडी बेफोर बे डेटाखौ बुजिनो हागौ बे नाम्बार्सखौ बुजिनो हागौ किन्तु इन्डास्ट्रिसफ्रा बुजिनाय नङा जाय सासे मैन्युफैक्चरर इंडस्ट्री सालायो बेयो बुजिया जानो हागौ बेफोरखौ होमबा बे डेटाखौ इनसाइटफुल एन्ड मीनिंफुल डेटा खालामनो थाखाय जोङो बेखौ विजुअलाइज खालामनांगौ बे डेटानिफ्राय जोङो मा इनसाइट्स ड्र खालामदों मा बुजिनो हादों दा बे फाइन्डिंग्सखौ जोङो विजुअलाइज खालामनो हानांगौ होमबा बेनि थाखायबो दाना इन्डास्ट्रिसफ्रा टुल्स बाहायो क्लिक व्यू क्लिक सेन्स टैब्लू पावर BI बेफोर जाहैबाय दानि विजुअलाइजेशन टुल्स नोंथांमोना बेफोरखौबो सोलोंनो नाजानांगौ होमबा जेला नों विजुअलाइज खालामो होमबा नोङो इनसाइट्स बेनि डेटानिफ्राय फुल ड्र खालामो नों मबेहाय
मा स्ट्रेटेजि बानायनो हागोन मोनसे कम्पानिया जुदि मोनसे प्रडाक्ट लन्च खालामनोबा मबे जायगायाव बेफोरबायदि प्रडाक्ट्सखौ मोजांसिन मोनो आं मफाय बेफोरबायदि प्रडाक्ट्सखौ फाननानै बांसिन प्रफिट खालामनो हागोन होमबा सानना नाय डेटा वर्डआ बेसेबां इम्पर्टेन्ट डेटा कालेक्शना बेसेबां इम्पर्टेन्ट जानानै दङ दा बेखौ जाय एनालाइज खालामग्रा ओमफ्राय मिनिंफुल इनसाइट्स साजेसन खालामनो हायो बेफोरबायदि एक्सपर्ट्सखौ बुङो जोङो डेटा साइन्टिस्ट दा डेटा साइन्टिस्ट जानो थाखाय नोंथांमोनहा मा खालामनांगौ सोर जानो हायो बे क्वेश्चना थागोन जुदि नोंथाङा मैथ्सआव मोजांबा स्टैटिस्टिक्स लादोंबा इकोनॉमिक्स लादोंबा बेफोर स्टूडेंट्सफ्रा आरामसे डेटा साइन्टिस्ट जानो हायो प्लस जुदि नोंथाङा जानो लुगैथारदोंबा गोसो दंबा डेटा साइन्टिस्ट जानो दिनै मार्केटआव मेल्ला इन्स्टिट्यूशन्स अवेलेबल जेराव नोंथाङा डेटा साइन्टिस्टनि कोर्सेस खालामनो हागोन इन्डियायाव बुंनो थाङोबा सासे एन्ट्री लेवल डेटा साइन्टिस्टआ बिनि एनुअल सैलरीया बोसोराव 8 निफ्राय 10 लाखसिम जायो बे जाहैबाय सासे फ्रेशर डेटा साइन्टिस्टनि सैलरीया जुदि नोंथांमोनहा हार्वर्ड बिजनेस रिव्यूखौ मिथियोबा बिसोरनि मोनसे आर्टिकलाव पब्लिश खालामदों कि डेटा साइन्टिस्टआ 21st सेंचुरीनि वन ऑफ द मोस्ट हैपनिंग जॉब प्लस प्रोफाइल दैट यू कैन बी इन दिनैनि समाव इंडस्ट्रीजफ्रा बिराद डेटा साइन्टिस्ट नागिरगासिनो किन्तु जोंना सप्लाइया बिराद खम ओंखायनो स्कोपआ बिराद बुरजाबाव जुदि 100टा सीट्स दङबा जोंनाव 20टाल' नङाबा 25टाल' मानसिफोर दङ बे 100टा सीट्सखौ फुल जानो थाखाय होमबा सानना नाय डिमान्डआ बेसेबां आरो स्कोपआ बेसेबां दा जोंनि बर'फोरनि गेजेरावनो मेल्ला डेटा साइन्टिस्ट डेटा इन्जिनियार्सफोर दङ बिसोरबो कमेन्ट खालामनो हागोन बुंनो हागोन नोंथांमोनहाखौ लामा देखायनो हागोन जुदि सोरबाफोर खाथियाव दंबायबायोबा बिसोरनाव सों बिसोरजों एसे रायलायनाय खोन्थागोन बिसोर नोंसोरखौ खोथाया जाहैबाय जुदि नोंथाङा गोसो दंथारोबा डेटा साइन्टिस्ट जानोबा नों गावखौनो गाव रेस्ट्रिक्ट खालामनानै दाला नोङो सार्टिफिकेशन थांनानै खालामहैनो नाजा सानसे समाव नोंबो डेटा साइन्टिस्ट नङाखि डेटा इन्जिनियार जानो हागोन दिनैथ' शुक्रबार जाहैबाय थाब खामानि बन्द खालामनांगौलै नै बाजिया सा बानायगासिनो पेपर क्या लाल चाहिए क्या लेमन टी Chinmoy will sneeze 6 times 4th time कितना हुआ फुनब्रै लोग हाक्सिदों लाल सा लोंदिनि दे दसे रेस्ट लानोसैलै आंनि बिराद खामानि जाबाय फुंनिफ्रायनो हेक्लायगासिनो मैया मोनायावबो बिराद गोबावसिम लग इन खालामनानै दंखायोमोन आं 11:30आवसो बन्द खालामदों आं खामानि मावनायखौनो दिनै थाब बन्द खालामनो नाजानांगौलै बिराद अखा हानाय आरो दैबाना खोनागासिनो माथो हजों जोंनाबो ओरै हागासिनो खिन्थु मैया मोनायावथ' हरसे हाखादों दिनै गैथ'वा दामानियाव हागोनलाय बे नायनोसै बेलासिनि साहा मोनलोंलायबायलै जोंहा लाल साहा बरिया लेमन टी गुरिया बानायो मोजांखौनो गाज्रि नङा नंगौ बे सैथो खोथा दालाय रायबाय भिडिअखौ गोलाव खालामला दिनै एसेयावनो एन्ड खालामसै आं नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चैनलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye देलाय गाबोन लोगो मोनसिगोन bye